माइनिफ्राय माइरं, माइरंनिफ्राय अन, अनल' नङा, हालदै, सबाय बेफोरखौ देनो थांस्लायस्लाय जोंनि जायगायावनो मोननाय बेखौ जों हेल्प खालामनाय खालामो। स्मल फार्म मेसिनानो जाहैबाय पावार टिलार। आजिखालि पावार टिलारनि फिसा पावार टिलारबो थायो, मिनि पावार टिलार, बेखौनो बुङो इन्टार काल्टिभेटर होनना बुङो। आरो in a very less price, जेराव जों ट्रेक्टर बायनो थाङोबा 8 लाख थाङो, 10 लाख गाहाम। 60 70नि इन्टार काल्टिभेटरखौ लायोबा गोरानबो गिसियावबो, बोराइफ्राबो हायो, उन्दैफ्राबो हायो, सोरबा सिख्लाफ्राबो हागोन बे मेसिनखौ बाहायनो। बिग आं मोन फार्स्ट इनिसियेल स्टेजाव आं डिभाइड खालामनो सानो। बिग फार्म मेसिनारियानो जाहैबाय थारमाने ट्रेक्टर, कम्बाइन हार्भेस्टार थायो, ओमफ्राय थ्रेसार थायो। ट्रेक्टर लगायगोन नों, काल्टिभेटर लगायगोन, रटाभेटर लगायगोन, गोबां गोबां बे बिग फार्म मेसिनारियाव थाहैबाय। फ्राय बिग फार्म मेसिनारिखौ मानसिफ्रा मिथिजोबखायो। आं स्पेसियेलि फकास खालामदों स्मल फार्म मेसिनारियाव, जेराव गोबां आबादारियानो बाहागो लानो हायो आरो खम खरसायाव बाहागो लानो हायो। स्मल फार्म मेसिनारियानो जाहैबाय पावार टिलार। आजिखालि पावार टिलारनि फिसा पावार टिलारबो थायो, मिनि पावार टिलार, बेखौनो बुङो इन्टार काल्टिभेटर होनना बुङो। ओमफ्राय इन्टार काल्टिभेटरावनो गोबां थायो, मिनि मिनि, जेनेबा बेखौ मिनि होननानै बुंखायो, मिनि पावार टिलार, जेराव इन्टार काल्टिभेटर नामा, एक्जेक्ट नामा इन्टार काल्टिभेटर, जेराव नोङो एक बिगायाव, 1 बिगा, 2 बिगा घन्टासेयाव खालामनो हायो आरो थावाबो बुहुत खम थाङो आरो in a very less price, जेराव जों ट्रेक्टर बायनो थाङोबा 8 लाख थाङो, 10 लाख गाहाम थाङो। बिनि गाहायाव थाङोबा पावार टिलार आजिखालि 2 लाख 20 गाहाम थाङो। इन्टार काल्टिभेटर जाहैबाय नों 80 हाजाराव मोनगोन, 60 हाजाराव मोनगोन, 50आव मोनगोन, 40 हाजार, 30 हाजार गाहामाव मोनो। बे इन्टार काल्टिभेटर जाहैबाय। इन्टार काल्टिभेटर मिनिमाम 60 70नि इन्टार काल्टिभेटरखौ लायोबा गोरानबो गिसियावबो जायो, मोसौनि रिप्लेसमेन्ट होनजायो डाइरेक्ट। इन्टार काल्टिभेटर ओरैबायदि मेसिन जे बैखौ बयबो सालायनो हायो। सासे उन्दै फरायसा गथ' फरायै जुदि ओरैनो दं, क्लास 10, क्लास 12, आं बुङाखै बिसोरो डाइरेक्ट इनभल्भ जा फार्मिङाव, बाट फरायनायनि गेजेरजों जुदि एसे फ्रि टाइम मोनोबा, न'आव जुदि हेफाजाब होनो गोसोबा, आस ए हबि बिसोरबो मावनो हायो। थारमाने बेयाव बांद्राय बोलो नाङा, बे मेसिनफ्रा गिलिर नङा, फिसा मिनिमाल सेफटि प्रिकसन लानानै बे मेसिनखौ बाहायनो हायो। जेरै हिन्जावफ्राबो हायो, बोराइफ्राबो हायो, उन्दैफ्राबो हायो, सोरबा सिख्लाफ्राबो हागोन बे मेसिनखौ बाहायनो। थारमाने it's very convenient आरो बुंनो थाङोबा। आरो 1 घन्टायाव बे फिसा पावार टिलारजों 2 बिगा, 3 बिगा आरामसे हायो। जुदि मालाबा मानसिफ्रा इसु होनो नागिरो, हाया गोराद्राय, एसे खस्थ' मोनो, होमबा ट्रेक्टर गिदिरजों खेबसे हालेव, बाखि खामानिया इन्टार काल्टिभेटरनि गोजासै। आरो इन्टार काल्टिभेटरजों गोरानबो हायो, गिसियावबो हायो। थारमाने दानि मानसिफ्रा मा जायो, मोसौखौ लानानै एसे प्रग्रेसा स्ल' जालांगासिनो। आं बुङाखै जे मोसौआ डिमेरिट्स होननानै बुङाखै आं, बाट मोसौनि थाखाय नोंनो न' नांगौ, ओमफ्राय बे मोसौनि थाखाय नोंखौ नायहोनो थाखाय सासे मानसि नांगौ, बेखौ जाहोनांगौ, मोसौखौ गुमनांगौ, आरो बेनि थाखाय मेडिकेल हेल्थ केयारबो नांगौ जायो, जेराव ट्रिटमेन्टआव थांगोन, मानसि नायनायाव थांगोन सम, ओमफ्राय गलि सलियाव थांबाय मोसौआव। बाट बेखौ मिनिमाल खालामथारोबो इन्टार काल्टिभेटरा। मोसौनि मेरिट्सआथ' जाहैबाय नों आजिखालि कमार्सियेल फिसिनानै मोसौनि गाइखेर थाइखेर लानो हायोबाथ' it's very convenient, बाट मोसौनि डाइरेक्ट रिप्लेसमेन्टआनो इन्टार काल्टिभेटर होनना बुंनो हायो। आरो बर्थमान बेनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानोखि आजिखालि सब बुस्थुआनो कनभिनियेन्ट जाबाय। जेरै एगजामपोला फननिनो, गोदो मानसिफ्रा टेलिफन बाहायोमोन, मानसिफोरखौ मोनामोन। दाना आजिखालि बयनिबो आखायावबो फन थायो, सोरबाना मानसिखौ नांगौबानो लेंहरबानो फैनो हायो। सेम थिं राइस मिलावबो मानो मिलाव लांबाय थानो, न'आवनो सौनो हायो। बे माइ मिलानो जोंनाव दं। मोननै टाइपनि माइ मिल दं, मोनसे कम्बाइन राइस मिल, मोनसे सिंगोल राइस मिल। सिंगोल राइस मिलानो जाहैबाय माथ्र माइनिफ्राय माइरं, कम्बाइनानो जाहैबाय माइनिफ्राय माइरं, माइरंनिफ्राय अन। अनल' नङा, हालदै, सबाय बेफोरखौ देनो हागोन। आरो बे सिंगोल फेस कारेन्टजोंनो सोलियो, एक्सट्रा बर्डल' होनांगौ, होमबानो सोलियो। आरो माइखौ जों जेरै मिलाव फोराननानै लाङो, माइखौ मिलाव लांनायनि सिगां जों माइखौ मोजाङै फोरानो, बिनि उनाव जों मिलाव लाङो। सेम बिदिनो माइखौ फोरानदो एसे, ओमफ्राय बे जोंनाव जि राइस मिल दं बेयाव होदो, सेम माइआ पलिस गखागोन। आरो बेखौ जेबो सालिनांगौ मानांगौ जेबो दरखार गैला, माइआ साफा पलिस गयो। माथ्र जि जुजाय गगोन बेखौ नों ग्राइन्ड खालामफिननो हायो। आरो जोङो आखाइजों जुदि हायोबा गोबां सम लायो। बे नङा, आखाइजोंबो बेनिफिट्स दं, आखाइजोंबो हानो हायो, गोसो मथे खालामनो हायो, बाट देन बांसिन जुदि एडभान्स लेभेलाव जुदि थांनोबा, मर प्रडाक्टिभ जुदि जानोबा, मोजां, गाज्रि नङा। आरो बे मर प्रडाक्टिभ जानो थाखायनो जोंनाव रिपारा दं। रिपारजों मा खालामनो हायो? जेरै आखाइजों हायोबा सानसेयाव हानो हागोन मेक्सिमाम 8 बिगा, 8 बिगानि खमबो हागोन। मेंनाय थायो मानसिफोरना, एनारजि लेभेला डाउन जायो, बाट मेसिना मेङा मालाबाबो। मेसिना थिगल'सो जानांगौ, टाइमाव सार्भिसल'सो मोननांगौ, मेसिना मेङा। स' बै जोंनाव जि माइ हाग्रा रिपार होनना बुङो, बेजों मेक्सिमामखौ आं बुंदों, सासे मानसिया एक्सपिरियेन्स बा सानसेयाव 18 बिगा गाहाम हानो हायो। आरो बे मानसिया एक्सपिरियेन्स नङा, बाट गोदान गोदान सोलोंनाय, बे मानसिया मेङालासिनो 8 बिगा 10 बिगाथ' आरामसे हायो। बे 8 बिगा 10 बिगा हानाया, सानसेयाव सासे मानसि हानाया it's not, थारमाने it's very productive जायो। आरो जेराव it's very helpful जोंनि आथिखालाव, दिनै नङा, फिउचाराव बिराद it's very helpful. मोननै टाइपनि रिपार दं। मोनसे रिपारानो जाहैबाय it's a combine होनना बुङो, जेराव रिपार ओमफ्राय बाइन्डिं, माइखौ हागोनबो, बे बजाबो खालांगोन। मोनसे रिपारा जाहैबाय माथ्र माइखौ हागोन, खिन्थु बे बजा खानाय नङा। स' बजा खानायनि बर्थमान जोंनि जायगायाव, स्पेसियेलि इन उदालगुरि बायदि जायगायाव, मोनसे मोजां कम्पानि बर्थमान फैथ'वाखै। बाट इन फिउचार फैयोबा बेखौ जों साजेस्ट खालामनो सानो मानसिफोरखौ, मानोना it's very effective जायो। हाखाबाय, बजा खाखाबाय। बाट बजा खाखानाय मेसिना बर्थमान एफा एफेक्टिभा जोंनि जायगायाव गैथ'वा आरो मानो बिराद फासिनो नागिरो आरो लगे लगे सार्भिसखौ नांबाय थागौ जायो। आरो बे माबाया जोंना बे रिपार प्लास बे खाखानाय, बजा खाखानाया। आरो मोनसे रिपारा जि सिंगोल रिपार, बेजों माइखौल' हालांबाय थागोन, खिन्थु बजा खाखानाय नङा। आरो नों लोगो लोगो सासे खाग्रा लाफायोबा इजि जायो आरो कनभिनियेन्ट जायो। ओमफ्राय मानसिफ्रा बुंनो हागौ जे रिपार जि माइखौ हालाङो, आं जास्ट डिमेरिट्सनि खोथाखौ बुंदों। थारमाने रिपारा सानसेयावनो मेक्सिमाम 18 बिगा गाहाम हागोन, बै खाग्राया बेखौ नुनानै गिनायनि चान्सेस थायो आरो। बाट उन उन थांफा लानानै सासे जुदि खाग्राया जुदि खाखालाङोबा it's very convenient आरो भेरि इजि जायो आरो। ओरैनो बेसेना बेसेबांसो ओरैनो बे माइ हाग्रा मेसिननि? रिपार्टआ मस्टलि एमआरपि थायो 1,60,000, 1,65,000, 1,50,000 थायो। ओमफ्राय बेखौ डिसकाउन्ट सिसकाउन्ट लानानै नों 140आव मोनगोन, 135आव मोनो। आं खावलायो, जियानो जायानो फैनो गोसो जायो, जोंनाव फैनो हागोन आरो जोंनिफ्राय लांफैनो हागोन, डिसकाउन्ट एभेल खालामनो हागोन। प्लास जों बेसेबां हायो जे गुवाहाटि थांनानै आरो तेजपुर थांनानै आरो बायदि बायदि गोजान जायगायाव थांनानै जि बुस्थुखौ मोनो, जोंनि लकेलिटियावनो जों बेखौ होनो थाखाय जोङो एम लायो, अबजेक्टिभ्स लायो, जेराव जोंनि मानसिफ्रा गोजान थांस्लायस्लाय आरो भाराखौनो ला, सम नस्थ' खालाम, जेनेबा समखौथ' नस्थ' खालामा, बाट देन बाहेरायाव गोजानाव थांस्लायस्लाय जोंनि जायगायावनो मोननाय बेखौ जों हेल्प खालामो आरो जों।